सेस नै मबाइला बारा दामि नङा बरबाद नै बाबुखौ स्कुल लांनो फैदों फैदो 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 सौफैबाय गाखोथ' बाबुआ नै अबेयाव हाबलांखो मा जागोन लेथ्रासो एक्सपायार जाबाय जाजाला बाबुना फैबाय बाबुआ ओंख्रिखौसो गोथावसिन मोनथारोलै गाइस न'निफ्राय फैनायखौ लास्लाबनो हायासै माने बाबुनि स्कुल टाइमा बारा जाबायमोन ओंखायनो माम्बार ओंखारना फैनानै बाबुखौ रिसिभ खालामबाय बाबुखौ दा मोनबाय आरो बेखौ दा हटेलाव परथा जायोनो बाबुआ परथा जाहोगासिनो ओमफ्राय जों दा डाइरेक्टनो कांथि लांसोआव थांसै आरो वाटारफलाव एसे बिराद गरमबो नालाय एसे दुगैनो थांसै जोङो दा सिदानो बाबुखौ इयावनो ओंखायनो परथा जाहोबाय बियो ओंखामनिफ्राय परथाखौ बांसिन गोथाव मोनो आरोना ओंखायनो जेरावखि थाङा मानो बेनो परथा नांगौ आरो बाबुनो नै मालाय जागासिनो गाइस नोंथांमोना गोदो खोनादोंमोन ना निलाबि बुथार जानायखौ नैबे कांथि लांसोआवनो बिसोरो बेरायनो फैनायाव बुथार जानाय जायगाया नैबेनो आरोना नैबे तिनिआलियावनो बुथार जादोंमोन आरोना खारस्रि बिस्रिनो इमान बुग्लि बुथार जाथारदों बेसेरा आयौ फैदा गेट पास लानांगौ इयावबो बाइक गंसेयाव 50 थाखानो ओमफ्राय सासे मानसियाव 20 थाखा सान्दुं गोसायाव बोरै मोनखो फाइनेलि मोनफैबाय नै जोङो इनिफ्राय बाइक लांजायानो आरोना बाइकखौ इयाव दोनलांनोसै ओमफ्राय दा ओरै थाबायलांसै ओरैजाय गाइस फाइनेलि 1 घन्टानि उनाव सान्दुङाव खामथाबबोजोबजाबाय मा खालामनो गाइस गारिबो गैजा रोङा नालाय कारबो गैजा रोङा नालाय सान्दुं गोसायाव खामथाब फैयाबा उपायानो गैया आयौ दुखिया जिबन गाइस मा खालामनो गारिबो गैजा रोङा दुखुआवसो गोलैयो आङो सम एखमब्ला बाइकजों फैनायनि मजायाबो आलादा जायो आरो होमबाबो ना सान्दुङाव एसे एसि जायै फैनो मोनबा बेसे साफा जागौमोन दा बेसे खस्थ' बाइकआव सान्दुङाव खामथाबनो डाइरेक्ट बाबुखौ जाहोबाय बाबुखौ दहाय स्कुलनिफ्राय लानानै पराथा जाहोबाय जाहोनानै जाखांनानै डाइरेक्ट फैखाबाय आरोना बाबुखौ न'आव लाङासै आयौ मानसि गोजौ हाजोआनो दा बेनोथ' हाजो गोजौखायसो दैयाबो गोलैबोयोना ओंखायसो वाटारफल जादों बे दैखौ नायनो फैनानैथ' सानै मानसि जिउ गोमादों सान्दुं बिराद गोजान फैयो नायनो बेयाव थारमाने मानसिफ्रा जोंहाबो नायनो फैबाय नै 2018आवमोन नामाथाय निलाबिया दा बेयावनो बुथार जादोंमोन आरोना बेयावनो गन्डगल जानानै बयबोथ' खोनादों आगोलाव बुथारदों आरोना खोनादों जाखानांगौ बे काहिनिखौ माने बे स्ट'रिखौ निलाबि बुथार जानाया गुवाहाटीनि सानै बेसेरा अन्थाव बाथाव साखन्द्रा होनना बुथार जानाया दाबादि माबायावनो जुन ना जुलाइ मासावमोन आरोना एसे मोनाब्लिमोन नामा ना मोनाब्लिमोन बेयावनो थारमाने बिसोर दैखौ नायनो फैदोंमोन आरोना बेयावनो थारमाने सोरबा गाज्रि मानसि लोगो मोननानै नांलायनानै थांदों आरो ओमफ्राय हजों लामायाव साखन्द्रा होननानै बिसोर थगायहरनानै ओमफ्राय फनाव खोन्थाहरदों आरोना ओमफ्राय गामि मानसिया बेंथानानै बुथारदों आरोना जायगाखौबो देखायदों जों दहाय बै लामायाव नुखाबाय जानांगौ लामायाव खोन्थानायखौ जेराव बुथारदोंना बे लामाखौ नुबाय आरोना नोंसोर इमान अन्थावथाव हना खानाय इमान माबायदि बुग्लि बुथार जादोंना नुनानै बिराद गिनाय मोनखादोंमोन आंथ' कार्बि आरो बर'आनो आरोना कार्बिया बांसिनमोन आरो ओमफ्राय दा
ओमफ्राय दा बिसोर थैखांनायनि उनावसो जायगायाबो साफा जाबाय पाक्का होजोब्बाय आरोना एसे फेमाससिन जादों आरोना फेमाससिन जादों बिसोर थैनानै दा जायगायाथ' मोजां खाथार बिराद मोजां नायनो खिन्थु पाक्का सागा गैयामोन आरो बायदि दा बांसिन मोजां जाबाय आरो दा लामाखौ पुरा पाक्का खालामजोब्बाय ओमफ्रायो बिदिनो रेस्ट हाउस खालामजोबना दोनदों आरोना ओमफ्राय नै दा जों फाइनालि मोनफैबाय आरो वाटारफल नायदो गाइस मासे सिक्रि फाइनालि गाइस नुहुरदोंना नै वाटारफल हो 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 कांति लांसो Banjalah dugia nama. Babu. Ya. Finally Kanthi Langso waterfall. Ay, waterfall ya. Ba dugi dah. Hai Babu. Guys, dugainasai ang aba, dugainasai. Oंखारनोसै दुगैनो. Dress सोलायबाय आं दख'ना. Fai, अरे fai, इयाव थांनो ओरै. फाइनली दुगैखांबाय बरिया बिराद मोजां नांबाय आरोना दुगैखांनानै ड्रेस चेन्ज खालामखांबाय आरो आं दख'नाखौ बेखौनो गानना फैदोंमोन आरो ओमफ्राय बेलेग गानना दुगैदोंमोन ओमफ्राय बिराद मोजां नांबाय आङो ओरै इमान गोबावनि उनाव आङो बे दैयाव दुगैनो मोनदों फार्स्ट फैनायाव दुगैनो मोनासै सेकेन्ड टाइमाव दुगैनो मोनबाय आरो बाबु बोरै मोनखो दुगैनानै बाबुआबो बरिया नांबाय दे एसे खोन्थादो बोरै मोनखो दुगैनानै बोरै मोनखो दुगैनानै हा बिराद मोजांखा बाय खिन्थु बे जों हाया आरो दै दुगैनायाव इसोरथ' दहायनो सिखारदो सानैया जाला बेमारि गोजा इसोरा नै दा जों थांनो ओंखारबाय थांसैलाय सिख्लाखौनो सासेबो नुवाखै नङाबा रावबो गैया दिनै एकदम पुरा खम ना मानसिफ्रा बेलाय मा हारा जाखो मैदेर सुन्थाय ना मैदेर हाथाय हा
मैदेरसो इयो मैदेर खर' फैदा फैदा नै जोंहा अमा सावनाय जालांसै अमा हांनाय केन'का पिस एटु 50 अमा बेफारि जादों आङो गाइस सोरनोबा अमा सावनाय नांगौबा देबा लांफैद' 100 थाखा होनानै मोनसे सावलाय मोजांनो नंगौ ना जे नेगासिनो दं मालाय नै जानो नेगासिनो दे जाबाय दं नै लेग पिसखौबो मोनसे लेग पिसा नै इ गोरनासो खोमालै गोरनासो नै 50 थाखा इयो 50 ओमफ्रायो अमायाहाय 100 आं खम दामसो लाखियो आं खम दामनि लाखियो खम दामाव हरो आरो मालायफ्रा बारायाव लायोनो आंनिफ्रायनो लां दे मालायनिखौ लांनाङा बेयावनो हाब अ बाबुआ होबायलै पेनखौ नायनो खिथुनखै खिथु जालाय सेस बरबाद पेनआ फै इयाव हैलां ज' फैयाखै इयाव फै इयाव नै जोंना लेग पिसआ माथो सावख्रेबजोब्बाय मिक्सार अमा गाइस फैयै नै लामा ससेयाव दसे थाबथाना दङ सोमब्लाब्ला जाबाय आंना हौवाया नायलाय जि गोसोम जाखाबाय आयै आंनि हौवाया अन्थाव बाथाव ओइलाय फैगौ बियो मा जाखो मबाइलानो गावजोब्बाय आयै नायनो रिलिं खालायदोंमोन सेस नै मबाइला बारा दामि नङा बरबाद नै 26 लादोंमोन आयौ 26,000 बहानिमोन आयौ F11 Pro Oppo F11 Pro F11 Pro मोनो थोच जागोनदां बानायफिनबा बानायबा जागोन इयो नै मा होनदों एक्स गार्लफ्रेन्डनो हरगोन गिफ्टआव बा एक्स गार्लफ्रेन्डनो हरगोन नो मालाय गिफ्टआव बे डिसप्लेखौ सोलायबानो जासिगोन जि बोरैबा मोनबायलै नायलाय तुक्रानि जाबाय नै बे मबाइलमोन माला बेजों ओंखारबावोसो केमेरानि बेजों आंनिबो फट' लादोंमोन भिडिअ लादोंमोन सेस नायलाय आंनाथ' आंनि मबाइल मोनबा इयो बिखायानो खावसे थांबायमोन आयै गाबनो ओंखारबाय आङो माने गोदान बिदों गोदान बिदों होननायानो जाबाय न' मोनबायनो लाजिबावबाय हनै देबायानोलाय थैखानोसै आं ओइ सासेना न'आव थाबोबाय नोंना न'आव थाबोबायना थादो बाय गाबोन लोगो मोनगोन जा दा थांनोसै दोनलांसै गाइस फाइनेलि नै खांथि लांस' वाटारफलनिफ्राय सफैबाय आरो ओरैबायदि मेंना फैखादों सान्दुंबो गोसामोन नालाय ओमफ्राय सफैनानै एसे दुगैस्रबाय माबाय ओमफ्राय रेस्ट खालामबाय आरो दसे उन्दुना दंमोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय गाइस